गोमोन-गोमोनथार नै फिथाइया मोनबायानो गिदिर बे गोमोन हारिनि ओइ नै ओइ गोमोन-गोमोन मोलेले ओंखारदों एंखाया माला देरगोनलै एंखौसोल' बारा देरखायाखै मा बै खनसे नै थाइजौ गोमोन लाय खननालाय जानोसै थाइजौ मेरला मोनदों थाइजौ बिगोमा गैया खावदोंसो वाव टेस्टी टेस्टी होनलाय कुनाल वाव होनलाय दे मारो दे माथो दैयानो थोबसेबो गवा मारो ए इयाव आजावनांगौ दे माथो दैयानो गवा दैयानो गवा सै आं होआ नोंनो आं होआ कुनालनो